दिनै बयबो मिथिखाबाय दिनै जोंनि बयजोंबो मोजां मोनजानाय सिबिजानाय मुङानो जायनि सिनायथि बिथां धरेन बर' बिथाङा जोंखौ नागारलांबाय बे संसारनिफ्राय बयखौबो जोंखौ बिदाय लानानै थांबाय। धरेन बर'खौ मुङानो सिनायथि होननानै बेखायनो बुंदों। धरेन बर'आ बर' थुनलाइ आफादनि मोनसे आफादगिरिमोन आरो लोगोसेनो धरेन बर'आ लोगो आफादगिरिबो जादों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिफानाव खामानि मावनायनि अनगायैबो बिथाङा आथिखालाव साहित्य एकाडेमिनि सासे बर' बिफाननिफ्राय लिंथुमगिरिबोमोन आरो बेल' नङा बिथाङा बर' राव थुनलाइनि जिबायदि आगोमा सासे गेदेमामोन बेबादिनो असमिया रावारिनि थाखायबो बिथाङा गोगोम माखासे मानि लिरथाय आगान होलांबाय आरो बेल' नङामोन बिथाङा सावथुन मुलुगजोंबो सोमोन्दो दङमोन आरो बेल' नङा आकाशबाणी गुवाहाटी बर' बिफानावबो बिथाङा एनाउन्सार आं गावबो बिथांजों दङ लोगो मोनबोदोंमोन आरो जोङो मालाबा जोङो थुनफावथाय खालामदोंमोन। बिथाङाबो सोरजिदोंमोन आंबो सोरजिदोंमोन। बिथांनि बिहारिनि जिंगा थुनफावथाय आरो गोरबोनि अर आंबो पार्ट खालामफानो मोन्दोंमन आरो बेबादिनो आंनि सम्बारू आबौनि सेरजायावबो बिथाङा सासे बिफावगिरि होननानै थादोंमोन बेबायदि महर लादोंमोन आरो बेबादिनो बिथाङा गुबुन गुबुन जा पेपारफोर दोङो मेडियाजोंबो मोजां सोमोन्दो दंमोन बयखौबो रायदावोमोन। बेखायनो दा आसामनि बयबो खना खनला गासैबो मिथिगौ। बेखायनो दिनै बर'फोरल' नङा बर'फोरनि दैदेनगिरिफोरल' नङा बर' सुबुंफोरल' नङा बिथांनि रुंसारि जानाय समाव गासैबो सुबुंनि मानसिफोरानो गुवाहाटीयाव दिनै सफैजोबदों। मैया आं गावनो उइन्ट्रप सावस्रि फाहामसालियाव थांदोंमोन खोनानाय लोगो लोगोनो थांदोंमोन आरो बिथांनि जोबथा बे सावस्रिखौ गारियाव थिखांनानै आं गावनो हारगुलि हिरिम्बाफुरालागै बिथांखौ लानानै थांदोंमोन। आंजों दंफायोमोन जोंहा अलक अधिकारी एनएल पाब्लिकेसननि अलक अधिकारी जों सानैबो दंदेरोमोन आरो सासे दंफायोमोन। जोङो हिरिम्बाफुरालागै थाङो जों जोबोद माने गोरबोआव माने दुखु मोन्दोंमोन। मालाबा जोङो एनएल पाब्लिकेसनाव थांनानै जोङो रत्नेस्वर बसुमतारी आं आरो बेबायदिनो अलक अधिकारी जोङो बेबायदिनो माखासे बिथिंखौ लानानै जों सावरायलायोमोन घन्टा सावरायोमोन। गतिके बिथाङा जोबोर गोसो गुवार सुबुंमोन। उन्दै गेदेर गैयामोन बिथांनि माने साननायाव बिथाङा उन्दैखौबो माथो होयोमोन गेदेरखौबो सिबियोमोन गासैजोंबो बिथाङा गोरोबफ्लेनानै खामानि मावलांगोन आरो जोबजासिम बिथाङा जोबोद खामानिजोंनो बिदाय लालांबाय खामानि मावैनो जेब्लायबो खन्थाइ सुजुयोमोन माखासे माने खन्थाइ सुजुना गालांबाय। बेबायदिनो बिथाङा थुनलाइल' नङा हारिमुजोंबो लोब्बा थाफादोंमोन। रिजार्भ बेंकआव बेसेबा गोबाव सम खामानि खामानि मावनानैबो बिथाङा रेडिअ'खौ गारामोन रेडिअ'खौ बावगारामोन। बेखायनो अल इन्डिया रेडिअ' गुवाहाटीनि बा मिडियानि दूरदर्शननि मानसिफोरखौ मोनबा जोबोद मोजाङै रायदावोमोन सिबियोमोन। बर' थुनलाइ आफादनि जथुम्माफोर जायोब्ला बिथाङानो बुथुमबायोमोन बिथाङा खौरां लायोमोन। बेखायनो बिथांखौ बयबो मोजां मोननानै दिनै फैजोबदों। आरो मोनसे मोजां मैयानो जोङो सावरायदोंमोन मन्त्रि बिथांमोनाबो फैदोंमोन आं गावनो सावरायना मोन्दोंमोन जे बिथांखौ चिफ मिनिस्टारखौ मिथिहोनानै जाहाथे हादोरसायारि माने रायजोनि मोनसे मान होनो हायो बेखौ खालामनो हागोन हाया लोगो खिन्थु रेसपन्सा फैनायसै जे बिथांखौ माने उइदाउट माने फायारिं बेखौ दिनै सेलुट होबाय माने सेलुट होबाय। बे रायजोनि बर' सुबुंनिफ्रायबो बिथाङा बेबायदि सासे गेदेमा जर'खा लिरगिरि जानानै जि मानखौ मोनबाय जोंनि थाखाय जों गोग्गानो गोनां। दिनै उजिब्ला सानसे थांखानांगोन होनना जों मिथियो थेवब्लाबो जोंखौ जेन माबा खहा जाबाय बायदि जों गोसोआव सानफ्लांबाय थादों जे दुखुआ फैयो सानब्लानो दुखुआ फैयो। आंथ' पार्सनेलि बिथांजों खुब एटाचमेन्टमोन आरो बेखायनो बिथांखौ गैया होननोनो बोरैबा मोनबाय थादों। आं बेखायनो दिनै आङो मैयानो न'आव थांदों आरोबाव बड' साहित्य सभानि बै मावख'आवबो थांनानै बेयावबो जों बिथांखौ मान बावहैबाय। आं बे नबग्रह ससानावबो फैनानै मान बावदों। गोदोनि आंनिनो लोगो दोना आसुनिफ्राय फैदों जोंहा समुज्जल भट्टाचार्य डक्टर समुज्जल भट्टाचार्य आरो आसुनि नेहाथारि बिथांमोनाबो फैदों आं लोगो मोन्दों माथो होलायदों। गासैबो हारिनिफ्राय आरो आं नुदों जे जोंहा नर्थ इस्टनिनो प्रसार भारतीनि बिबानगिरि सासे गोजौ थाखोनि बिबानगिरि आर.सि. बरुवा दाबो दं बेवहायनो सखानावबो फैदों आर.सि. बरुवा
बिथाङाबो फैनानै बेवहाय नुजाफैदों आरो गोदोनि देबेन बसुमतारी बिथाङा मैयानिफ्रायनो दंबाय थायोमोन बिथाङाबा दुरदर्शनावबो मोनसे समाव एडभाइजारबो जादों प्रसार भारतीनि अल इन्डिया रेडिअ'नि बेबायदि गासैबो धोरोमनि सुबुंफोरा फैदों असम साहित्य सभानिफ्राय नुजाहैदों बड' बे साहित्य सभानि भबनाव नुजाहैनानै मान बावदों बिबुंथि लाखिदों बिथांनि फारसे जोबोद मानसिफोरनि मोजां मोननाया आं एसे आगोलावसो लोगो मोनदों बे स्मशानावनो फैनानै बिथांनि लोगोथार असमिया रावनिफ्राय असमिया थुनलाइनि थाखाय साहित्य एकाडेमियाव सासे लिंथुमगिरि महरै दिगन्त शर्मा बिथाङाबो सफैनो हादों आरो बिथांजों बिराद लोगोथारमोन जोंनि सिबिजाथाव थरेन बर' बिथाङा बिथांनि लोगोथारमोन बिथाङा बिदि स्मशानाव फैदों बिदिनो माखासे माने दिनै गेदेमाफोरानो थुबुर जाफैदों बे नबग्रह स्मशानाव आं जोबोद गोसो मोन्दों जोबनायाव बिथांनि सोलेरा जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों बैनिफ्रायनो जोंखौ मोजाङै बोर होथों थुनलाइ आफादखौ बोर होथों थुनलाइ सिबियारिफोरखौ बोर होथों बर' रायजोखौ बोर होथों आरो बिथांखौ बुंनांगोन गुबुन गुबुन रावारिनि गेजेराव बिथाङा सासे लामा दिन्थिगिरिमोन बेखौ असमिया रावाव समन्वयक होनदों गोरोबलाय होनायमोन माबा माबि जेंना जाब्लानो बिथाङा होदावरि होसावरि फैनानै खारबोनानै बिथाङा मोजाङै रायदबलायनानै गासैखौ फोसाबजोबोमोन बे बिथांनि मोनसे ग्रेट माने पार्टिमोन गुनमोन बेखौ जों बुंनांगोन जोङो दिनै बुंनानै फोजोबनो हाया गेदेमा थरेन बर'नि बिथांनि माखासे माने सोरजिफोरखौ जों जाहाथे इयुन जोलैफोरा लिरनायनि गेजेरजों सिबिनायनि गेजेरजों गुबुन गुबुन राहानि गेजेरजों गोजोर खालामना लानो हायो बेखौ जोङो अरायबो जुजिगोन आंहा फोथायनाय दङ आसाम सरकारा जेबो खालामगोन आसाम सरकारनि अनगायैबो आंहा माने फोथायनाय दङ बिटिसिनि गाहाय बिथां गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारियाबो बे बेलायाव बिथांनि मुंखौ गोजोर खालामना लाखिनायाव माबा मोनसेबाबो मावखागोन होननानै आंहा फोथायनाय दङ बिथांखौ जोङो आर'ज खालामो माने जोङो माने एप्रच खालामदों जे बिथाङाबो बे बिथांनि मुंखौ जुगामि खालामनांगौ बिथांनि खामानिफोरखौ मावथायफोरखौ जुगामि खालामना लाखिनो थाखाय नाजाबोनांगौ बेखौनो आङो बुंबाय